नैबे जाबाय बैग्रि बिराद थायो बे आंनि उसुङावनो दङ आरोना थ' बेखौहाय एबाराव दानफायनो सानबाय ओरैबायदि माने गोथाव फिथाइया बेनि थाखायनो दानथ'नाय जायाखै आरो बेहाय दा लाखिबाय थायोब्लाबो एम्फौ सुमु बिदि फैयो आरोना थायहांबायानोखा नै मार गोदै माने बैग्रिया थ' बेनि थाखायनो बेखौहाय बेबायदि दानफायनाय जायाखै आरो एबारावहाय लाखिनो हानाय नंला बिराद मावलिदों माने नै ओरैबायदि गोगोम थायखागोन बेनिला नैबे जाबाय नै बेबायदि माने खुन्थायावहाय बस्था मेरायनानै बरियानो बेखौ बिदि होनो हायो आरोना थ' नै खुलुमबाय बयनिसिमबो हेलौ रायजोफोर माबोरै दं बयखौबो फिन खेबसे चेनेलावहाय बरायग्रोनानै लानाय जाबाय लोगोफोर आङो फिन खेबसे भिडिअ लानानै फैफिनबावनाय जालायबाय नैबे गोजोन मोनाबिलि समावहाय थ' बयनिसिमबो बे गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ फिन खेबसे जासिहरग्रोनानै आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय थ' जायफोरा मोजां मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना थ' बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ जागायलांदिनि दिनैहाय आङो ब्लग टाइपै भिडिअखौ लानानै फैफिननाय जालायबाय दिनै आङो एसे बारियाव हाबलायबाय एसे बारिनि भिडिअखौनो दिन्थिनोसैलाय आरोना थ' माखौथ' दिन्थिबावनो थ' बिदिनोसै ब्लगा आङो सम सम बेबायदिनो आपडेट्सफोर लानानै फैगोन थ' नैबे भिडिअआवहाय आङो बेबायदि आपडेट्स लाबोनाय जायाखै लोगोफोर आङो खालि जास्ट एसे बारिनि भिडिअ लानानै फैदों आरोना थ' नोंथांमोना नायलांनो हागोन जायफ्रा गोसो आङो बिदिब्ला जागायलांदिनि एसे बेबायदिनो भेनिला आरो ड्रेगन फ्रुइट्स ना थ' एसे दिन्थिनोसैलाय आरो दिनैनिफ्रायथ' बेबायदिनो बन्द' जाबाय अफिस जेबो गैथ'ला आरोना साननैसो दुर्गा फुजानि बेबायदिनो एसे बेरायनो हासिगोन आरो इन्जय खालामनो हासिगोन आरोना थ' जेन हक आङो दा बिदिब्ला एसे बारियावहाय दंफैयो आङो दिन्थिलांदिनि लोगोफोर फाइनेलि आङो दा बारियाव हाबफैबाय ड्रेगनाहाय एबाराव नै फिसासो बोरै जाखोथाय बे देरगोन ना देरा ओरैहाय थाइनैसो दङ आरोना फ्रुइटआ नै थाइगासिनो बिराद बरियानो बेफोरो देरगोन देरनायनि चान्स दं नैबेबो देरगोन बेबो एसे देरहांदों आरोना थ' बेबो देरगोन ओरैबायदि ख्रि माने खाथियाव नै बेयाव थाइनै बेयाव आरो दंबावो गोजौआव एकदम माने थाइजाबो आरोना थाइबाथाय नै बिथिं गोजौआव दंलाबायो नै सिङाव दङ एभेलेबेल हिसाब गैया आरो बिथिंजाय नैबेयाव दं गिदिर एसे बे वाव एसे देरहांदों नैबेथ' गैला एबारावहाय बिदिनो गोबांथार जादों आरोना खायफा देरदों खायफा देराखै थ' बिदिनोसै ओइथिं सिङाव दंलाबायो नै गोदाव सोराव माबा दासो नै थमै हरलाबायलायबाय नै आरो नै एकदम ओंखारगासिनो आरो बेहायबो दं नै वाव बेहाय दं नैबे आरो माबा जाथिथि जालांबाय नै रानलांबाय बे जानाय नंला आरोना नैबेहाय दं आरो नै थाइसे 9 टाइम्ससो थाइबाय आरोना नैबे दासिमबो थायाखै आंना अनलाइनाव बिहरनानै गायनायमोन आरो फ्लिपकार्टआवहाय मा जाखो मिथिला जोलासो नामाथाय एबारावहाय थांदिनि भेनिला जौहांबायानो बरिया जौगासिनो नै बिलाइया माने फुरा प्लास्टिकसो आरोना एकजेक्ट प्लास्टिक पूरा प्लास्टिक टाइपनि मेबो थाइबाय लागाव नै अर्गेनिक
प्लास्टिकनि बिलाइ बिराद बरिया जौगासिनो भेनिला बेबायदि माने बेवहाय टायारफोरखौ मोजां जायो बेवहाय हासारबो होनो मोजां जाबाय गुदियावहाय अर्गेनिकसो जागोन हासारा नै बरिया जौगासिनो आरोना मददखाफ्रा बेबायदि होयोबा माने दाउआ एरनो हाया बेहाय गुदियावहाय हासार बायदिसिना होनोबो मोजां जाबाय आरोना बिराद बेस्ट बेवहाय बिदि लाखियोब्ला गुदियाव कक'पिट बायदिसिना आरो हायाव बादामालि खानायखौहाय बेवहाय बेबायदि होनो हासिगोन आरो होमबाना दाउआबो बांद्राय बेबायदि एरनो हाला थ' जौबायानो फ्राय नै बेबायदि माने खुन्थायावहाय बस्ता फाननानै बेवहाय बेबायदि होनो हायो आरो नै गुदियाव लागायबाय बेहाय भेनिलाया बिथिंजाय मानखोलांबाय थासिगोन आरो नै बरियानो मानखोनायाव माने मोजां जायो बे बस्ताखौ होयोब्ला आरोना लकेल लाइ दंमोन एकदम अखाजों माने बुसोजोब्बायसो आरोना थ' सिङाव बेबायदि मैगं लागायना होनो हायो ड्रेगननि सिङावहाय ड्रेगन थायोब्लाबो जेबो अरजायाना थ' एसे अमाजोंसो होख्लायनो मोजां जादोंमोन नैबे लाइयाहाय थाव गोथां मोदोमलायोमोन आरोना नै बेयाव थाइसेनि गाहायावनो दङ थ' बेबो थाइजेनहांबाय एबारनिफ्राय फैगोन बोसोराव बांसिन थाइसिगोन आरोना बे बांद्राय बेबायदि ग्रथ लानो हायाखै नाथाय लासै लासै थांगासिनो बेबो जाहैगोन आरोना नै मोनहैबायानो टायारसिम थ' बेवहाय एसे दा हासार नांगौ नै खामियावनो लागायना होनाय जादों बेहाय एसे हासार नांगौ आरो हासारनि गोनांथि जोगोनाराबो होबोगौ नै बेयो पुरा बेहाय मानबायजोबगोन माने पाइपआव बेबो माने गिदिर गिदिर जानो हायाखै दंफांफ्रा मानबोगासिनो नै एकदम बिदिनो मानबोलाबाय थायो आरोना पुरा मानलांगोन बे गोजौसिम एकदम जौबोगासिनो आरो बे सहैबायानो एसे नैबेबो होबोथारबाय जोगोनार लागायदों एसे बेहाय थ' नैबेबो माथो टायारसिम सफैबायानोखा एकदम नै टायारसिम मोनहैबायानो थ' बेबायदिनो दङ बेहाय बेखिनियाव आं पुरा हासार लागायबावनांगौ आरो बिथिंजायबो दङ आरो सिगाङाव बिथिंजाय दंबावो आरोना थ' बेबायदिनो थ' बेबायदि खुन्था खालामनानै बेहाय बेबायदि लागायनानै होनाय जादों उपाय गैया नैबे खुन्थायावबो होदों आरोना थ' बेसेबां खुन्था लागायनांगौफोर आङो दिनैहाय बेखौनो एसे दिन्थिबाय नै फ्रुइट्सआहाय ड्रेगना बिराद बरियानो मोनगोन बियो बारा दिन नांलाबो रानो थाखाय स' साननैसोनि उनावनो जासिगोन आरोना थ' मोनबाथाय आरो मोनजासिगोनलाय आङो दिनैहाय बांद्राय गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर बिथिंजाय बेबायदिनो ड्रेगनफोर दङ थ' एसे माने बेवहाय हासार होनो गोनां दं बेबायदिनो अर्गेनिक हासार होनांगोन एसे एसे गोबोरखि बेबायदिनो आङो दिनैहाय बांद्राय गोलाव खालामबाय थाला दा बागानावहाय आङो दिनै एसे हाबबाय आरो बेबायदिनो खामानि दं बागानावहाय थ' बे साननैसोआवहाय बोथोरा एसे मोजां जायोब्लाना थ' एसे हासार होनो सानदों आरो बे साननैसोआथ' आरो बन्द'आनो थासिगोन बेबायदिनो फुजानि बोथोर सफैबायना थ' बे समावनो आङो एसेहाय हासार बायदिसिना होनानै लानोसै आरो सिगांथिं दंबावो बिसोरो माने बेबायदि जौनोनो हायाखै थ' बेयावबो एसे माने हासार होनांगौ आरोना लोगोफोर आं एसे दिन्थिलांबावनि आरो बेनि उनावहाय आं भिडिअखौ फोजोबगोन बारा गोलाव खालामनो सानाखै ड्रामाव एसे दै लाखिनाय जादों गोरान जाबाथाय जायगाया
बेहाय बेबायदि दै होनो हायो थ' भेनिलाफोराव बिदिनो मोननै मोनथामसो जायगायाव ड्रामावहाय बेयाव बेबायदि दै लाखिबाय आरोना थ' बेहाय बेबायदि दै लाखिनाय जायो बेहाय दै लाखिनानै थ' बेहाय भेनिलाफ्राव बेबायदि बांद्राय गोरान जाबा होनो हायो आरोना नाथाय दा गोबांथार अखा बे साननैसोआ थ' दैनि जेबो गोनांथि गैया लोगोफोर बिदिब्ला आङो दिनैहाय बांद्राय गोलाव खालामबाय थाला थ' बेसेखिनि भिडिअखौनो आङो दिनै लानानै फैदोंमोन ब्लग हिसाबैहाय थ' बिदिब्ला लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामनोसै आरो नेक्स्ट भिडिअआवहाय आङो बेबायदिनो आपडेट्सफोर मोनोब्ला थाबैनो लाबोनो आङो सेस्था खालामगोन थ' लोगोफोर जियानो हक दिनैनि भिडिअआ बेसेखिनियानोमोन गोजोन्थों बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमनो सेस्था खालामगोन